Hello guys, बेलासे बोराय बुरि दखानाव बाजार खालामनो थांनो ओंखारबाय आरो ना लोगोफोर न'निफ्राय सानसेथ' अखा हाखाबाय जाहैबाय दा भिडिअबो बानायनो मोनासै नै दा बेखौनो भिडिअ बानायसिगोन आरो ना दिनै गामियाव बाजार फिसा जायो बे बाजाराव मा मैगं मोनो नागिरला हैनोसै आरो ना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ना मा होनो थांनोसै जोङो थाबायहांबायानो न'निफ्राय ओंखारबाय आंना हिन्जाव ओंखारबोबाय नै साथा लानानै अखा एसे नागारफ्लाथ'दों दा थाबायहांबायानो आंनाथ' लामायानो ओरैबायदि लिमोनद्राबो आरो एसे आगोलावथ' हाब्रुजोब बिदिबा नायलांबाय थादो आं दा मैगं बायनायाव एसे देखायहैनोसै लोगोफोर बेसेबां बे खबसेलाय बा नायदां भिडिअ wah kan jadi mati फ्रियाव मोनजादोंथ' जासो थारदोंना oh साहा मोनसेमोन बे गायना बे बेसेबां लानो ओइ आधा केजि गिदिर जारसोदां बियो फानलु बोदोन नङालै सुजुमुखिया सिस्टेमसो बेबो फिसा जाया बाङाव गायावसो सोरबा लाबोना होफैनाय गायनाया बिदिनो गिदिर जादों बे गुफुरा गिदिरा थालिरालाय माथो गाला जोब्बाय जायो आंथ' जाखाया थाइसे मोनजाबानो जायो आंथ' जायोबो लादो माबे रायजोनि कफि बे बा नंगौसो मुथासेल' बाजाराबो मा नैलाय थालिरसो बाजारा जानो होनना लाबाय जा मा बोरैथो नों सिङाव सोबाय था बोरैथो जानांगौ बेना मोजां जाबाय नै मालाय आलायनानै एथ' मोजां बेसो साथाखौ बगारखौनि अ साथा बिखेन खावसांलायदों आंना आं मा मोनथिगौ नोंनि साथाखौलाय बिखेन खावसांलायदों आंना फिसाला सासे गोमानाय बायदि मोनलायदों मैगं लाबाय मैगं नै सारिय'फाले मैगं ना माबा माबि आरो ओरै दङ नै बेलेगाव आंना जेबो गैया साफातसो ओइ मालाय लाग्रा फर्मुलाया बेना नुबाय आयौ गिदिंथार मा बेलाय चावमिन खामब्र'लायसिगोन आंनावसो नोंनि बाजारा नै जागाया बिराद मोजांब्रा थाबायनो 10 थाखानि जाफैदों नै दिनैनि बाजार खालामनाया ज' दोनजोब्बाय नै आयौ दे मा दं दाउ बेदर दङ नायदो नै लोगोफोर बाजार खालामना लाबोबाय थाव आलु थालिर फिथाइ मैथा बांगाल नै मैदा आथा सामब्राम गोजा सामब्राम गुफुर चावमिन बान्दा कफि हाइजें नै दाउ बयलार दङ आधा केजि आरो नैबे सिङाव मा दंबावोमोनथाय फानलु बिराद बाजार खालामबायलै दिनै आरो नै खिथुआव साथा दंबावसो आंनाव
नै खिथुथिं गारना लाबोबाय दिनैनि बाजार खालामनाया बेनोमोन ना लोगोफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय